खुलुमबाय। दिनै जों बायदि फिसा फिनला मानसिनि रावा मालाबाबो गनायजानाय नङा। थेवबो दिनै आं बर' फिसा हिसाबै बर'नि थै दं हिसाबै जोंहा बुंनो राइट दं। बेनि थाखायनो दिनै आं बे भिडिअखौ लाबोदों। भिडिअ बानायनायावबो एसे आंहा लेट जाबाय, मानो होनबा आंहा सम मोनाखै। बेनि थाखायनो आङो गोसो गोरबोजों निमाहा बियो। बर' लाइमोना माने इउटुबफोरखौ माने ब्लगारफोरखौ माबा मोनसे खोथा बुंदों आरो नेटवार्कनि प्रब्लेमावबो आं भिडिअखौ नुजोबाखै। आरो बे भिडिअआवनो कमेन्ट्स नुदों, मानसिफोरनि कमेन्ट्स नुदों। बेवहाय सासे मानसिया कमेन्ट्स खालामदों, बेखौबो आं बुंला, आंहा गोसोआव गैला। नाथाय आंनि जिखिनि इउटुबार हिसाबै बुंजानाय हिसाबै बेखिनि खोथा ओरै बुंदों आरो जोंनि इउटुबार बा ब्लगारफ्रा एन्जर गुदुं सिङाव हाबनानै थाजोब्बाय, अबावबा लामा सामा रिल्स बानायनायफोराव प्रब्लेम जागोन, बिदि बायदि बायदि जोंनि बर' इउटुबारफोरा बांसिनानो भाइरेल भिडिअ बायदिसिना बेफोरबायदि आबां जाबां बुंदों आरो जेनेबा बुंनायाबो बिनाबो सैथो, बेबो गाज्रि बुङाखै नङा होनबा। नाथाय जों बायदि फिसा फिनला मानसिया बुंबाबोथाय बुङाबोथाय आङो सासे इउटुबार हिसाबै मोनसे समाव आं माने इउटुब खुलिनाया आंनियाबो बेनोमोन थांखिया। जोंनि हारिनि थाखाय बाथ्रा बुंगोन, जाथिनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थिखौ आं बुंगोन, बेनि थाखायसो आङो इउटुबखौ खुलिदोंमोन हा मोनसे समाव फार्स्ट खुलिजेननो आरो। नाथाय बेवहाय आंखौ जाथिनि बाथ्रा बुंनायावहाय ओरैबायदि बाथ्रा बुंदों, अबेनि गोरों बहानि रायजोखौ फोसाबग्रा बायदिसिना माने ओरैबायदि बाथ्रा बुंदों आरो आंखौ बेफोरबायदि बुंजायोबाथ' दुखु मोनगोन। थिग बेबायदिनो आङो लासै लासै माने जाथिनि थाखाय बाथ्रा बुंनो एरायलांदोंमोन आरो। बेनिफ्राय खोथाया दिनै मानो बिदि, दिनै इउटुबारफोरा बबाव हाबना थाखो बेफोरबायदि जाहैबाय। नाथाय आं मोनसे समाव जाथिनि बाथ्रानि थाखायसो आङो इउटुबखौ खुलिदोंमोन। बेनि थाखायनो आं बड'लेण्ड आइजो लाबाय चेनेल नामखौ। नाथाय जाथिनि बाथ्रा बुंनो बेफोरबायदि बाथ्रा बुंजानायनि थाखायनो आङो दोनथ'नाय जादोंमोन। ओरैबायदि माने दा राजखान्थिनि बाथ्रा बुङोबा, राजखान्थिनि मोनसे समाव इउटुबला सालायदोंमोन नङा होमबा। बै समावनो आं खुलिदोंमोन हा इउटुबखौ। बे समावहाय माने जाय लिडारा, जाय जोंनि सरकारखौ सालायग्रा, बे जुदि गाज्रि जुदि सालायोबा बेखौथ' जों बुंखानांगोन। बेथ' माने खोथाया गासैनिबो गोनांथि नङा होमबा, गासैबो गोनांथि बेखौ बुंनाया नङा होमबा। सासे लिडारा गोरोन्थिबाबो पाब्लिकआ बेखौ बुंनांगोन। मानो होनोबा पाब्लिकआसो माने जोंबायदि मानसियासो बिथांमोनखौ भट होनानै गोजौआव दोनहरदों नङा होमबा। बेनि थाखायनो जोंहा बुंनो मोन्थाय दङ। दा माने खोथाया ओरै, आं बेखौसो बुंनो फैदों। ओरैबायदि दा खैफोद नङा होमबा, खैफोद। बे खैफोदा हारसिंनो फैखो ना जों बरायनानै लाबोदों नङा होमबा। जोंनि खोथायाथ' गोजौ मोनहैखाया, जेमान बुंबाबो गोजौ मोनहैखाया। नाथाय बर' फिसा हिसाबै बुंबाय आरो खैफोद नङा होमबा। खैफोदखौ सोर लाबोदों? जोंनि लिडारफ्रा। आं बेखौ नाम थांखिनानै रावखौ बुङा, नाथाय जाय बर'नि दैदेनगिरि नङा होमबा, बैफोरबायदि मानसियानो दिनै खैफोदखौ बरायनानै लाबोदों। माबोरै होनोबा, भट मोननो थाखाय सोरबा बबेबा हारिखौ बुंदोंमोनबो जानो हागौ, बेखौबो आं मिथिया। आं राजखान्थिजों एसेबां लोब्बा गैया आरो गैखायानो नङा होमबा। दा बेवहाय एसटि होगोन, आंनो भट हो। गावनि शेयारनि थाखाय जुदि, गावनि मासिनि थाखाय जुदि बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया जोबोद गोरोन्थि। नाथाय बेखौ सोर मानसिया बुंदों, सोर लिडारा बुंदोंमोन बेखौबो आं बुङा। नाथाय जोंनि जाथियावदि जिबायदि खैफोद जादों दा, बे खैफोदखौ लाबोदोंसो। बेखौ हुखुमोननो हागोन जोंनि दैदेनगिरिफोरा, जोंनि बर' फिसाफोराबो हागोन। नाथाय जों बर', जोंनि बाथ्रायानो जुदि रज'आबा जों माबोरै हानो नङा होमबा। लिडारफ्रा खम, नाथाय जाय सुबुङा बांसिन। खौसे जायोब्ला लिडाराबो जोंखौ जेबो खालामनो हानाय नङा। नाथाय खौसेयानो जागोन बोरै, खौसेयानो जागोन बोरै। खैफोदखौ जोङो बरायनानै लाबोनो हादोंबा खैफोदखौ जोङो होखारनोबो हानांगोन। बे होखारनायनि बेलायाव, खैफोदखौ जों होखारनायनि बेलायाव जों थाफानांगोन, जोंनि लिडारफ्राबो। जों खुगाजोंल' बुंनायजों जानाय नङा।
दा बुंदोंना इउटुबारफोरा गासैबो ओंखारनानै बाथ्राखौ बुङो, नाथाय इउटुबारफोराबो हानाय नङा। नों मबाइलाव भिउनि थाखाय फल'वार्सनि थाखाय नोङो बाथ्राखौ बुंगोन, नाथाय जुदि ओंखारलाङाबा बुंनानैल' मा जानो, ससियेल मिडियायाव बुंनानैल' मा जानो, जेबोथ' जायाना। ओंखारनोबो नांगोन। दा जोङो माबा मोनसे खामानिखौ बे खामानिखौ आं मावथारनो हागोन नै खुगाजोंसो बुंबाय, हारा गैयै सालायजोंसो। नाथाय नों आखाइजोंनो मावाबा बे खामानिया बोरै जालायगोन। जिब जुनार गासैबो जों उखैयो नङा होमबा, उखैनाय थायो। बे उखैनायखौ जोङो माबायदि होबथागोन? नों खुगाजों जाबासो बेवहाय हाबहैगोन ना। उखैदों होनना थाबाथ' बे उदैयाबोथ' बुङो। बेनिखायनो जोंनि बर' सुबुंफोरा गासैबो ज' जानांगौ, जाथारनांगौ। अब्लासो जोङो बै एसटि होनाङा बेफोर बाथ्राखौ जोङो माने खालामनो हागोन। नाथाय जोङो ससियेल मिडियायावल' ओंखारनानै गासैबो ज' जानांगौ, गासैबो ज' जानांगौ बेफोरबायदि गाख्रबलायबाय थाबा मालाबाबो जानाय नङा। हेंगारबो बुं, सासे जों बर'नि इउटुबार हिसाबै बुंगोन, नाथाय ओंखारनोबो नांगोन। नों ओंखारलासे ओरैनो डाइलग मबाइलावल' डाइलग मारिबाय थाबा जानाय नङा, भिडिअ'ल' होबाय थाबा जानाय नङा, ओंखारनोबो नांगोन खोथा। जोबथारनायाव बुंबाय, जेबो जेसेबां जोंनि बर' सुबुं दङ गासिबो खौसे जा। खौसे जायाब्ला जोङो नाख्रेबजाबाय, मिथिखा। बे माने थार खोथाखा। जों खौसे जायाबा गाबोननो जोब्बाय, हारियानो जोब्बाय होननानै बुंना ला। बेनि थाखायनो आङो गासै बर' सुबुंफोरखौ खावलायो, जों गासिबो खौसे जा आरो जाथारनांगोन। जै बर' हारिनि।